हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसे बयखौबो बरायबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै बयबो हमनो हाखादोंआनो जानांगौ नङा होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ मानि बागै जागोन आरो दिनैनि भिडिअआ मानि सायाव आपडेट जागोन लोगोफोर नोंथांमोनाथ' दायो नायगासिनो दंखायो नङा होमबा लोगोफोर सानबोलावरि आबुं बर' सावथुन बिथां गोजोन बर'नि स्ट'री स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनो दिहुनजानाय आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन बेनारजों फोसावजानाय मोनसे आबुं बर' सावथुन नोंथांमोना बयबो दायो इउट्युबनि गेजेरजों नायगासिनो दंखायो नङा होमबा लोगोफोर आरो लोगोफोर बे सानबोलावरि आबुं बर' सावथुनाव नोंथांमोना गाहायै सोर सोर फाव खालामनायखौ नुनो मोनखादों नोंथांमोना बयबो नुखादोंआनो नङा होमबा लोगोफोर बे बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनखादों सोरां नार्जारि फुजा मोसाहारि दैमु केन्देला गुनुबथि जायखौ दांखोलोदो मुङै मिथियो आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे सानबोलावरि आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामदों लोगोफोर नोंथांमोना बयबो नुखादों लोगोफोर बे सानबोलावरि आबुं बर' सावथुनखौथ' नोंथांमोना दाखालि बावैसो गोबाङानो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 11 सिम अलरेडि आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन चेनेलावहाय नायखाबायमोन आरो नुखाबायमोन नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना बयबो नायनानै बे बर' सावथुना जोबोरैनो अनसायजादों आरो गोबां रायजो राजाफोरनि बे बर' सावथुना अनसायनाय मोन्दों लोगोफोर नोंथांमोनाबो बयबो सापर्ट खालामखादों बे बर' सावथुनखौ स' लोगोफोर फैयै फैयै बे सानबोलावरि आबुं बर' सावथुना दायो लास्ट पार्टसिम सफैबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि दासिमाव बेनि लास्ट पार्टखौ नायालासिनो थादोंब्ला आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन चेनेलाव बयबो नोंथांमोना नायहैदो लोगोफोर बावैसो बिथांमोना बेनि लास्ट पार्टखौ रिलिज खालामनानै होदों लोगोफोर नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो लोगोफोर आरो नायनानै सापर्ट खालामहैदो आरो सोर सोर नोंथांमोना बे बर' सावथुनखौ नायनानै माबोरै मोनखो जोबजासिमाव नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायलायदो लोगोफोर थ' लोगोफोर दायो आंनि बे सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बयबो एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामना होदो आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बयबो साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो बर'नि माखासे गोदान फैनो गोनां आबुं बर' सावथुनफोरनि मिउजिक भिडिअफोरनि सर्ट मुभिफोरनि माखासे आपडेटफोरखौ नोंथांमोना मोनबाय थायो